खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दिनै रुंसारि गेदेमा तरेन बर'नि गोथार सारादुखौ खुंफुंनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि कारगुली गेलेग्रा फोथाराव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि रुंसारि तरेन बर'नि दिनै गोथार सारादुखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों आरो बिथां तरेन बर'नि सारादुआव गोबां गोजौ थाखोनि बिबानाव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफ्रा बाहागो लानानै रुंसारि तरेन बर'खौ बिबारजों मान बावनानै खुलुमदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव गोजोनै थाहैनो हायो बेखौ बयबो आरज खालामदों। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि रुंसारि तरेन बर'नि दिनै गोथार सारादुआव तरेन बर'नि गोसोखां बिसम्बि बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। मख'जाथावदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बड' एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि गागि थुनलाइगिरि तरेन बर'आ बोहैथि दाननि 13 फेब्रुवारि खालाराव रुंसारि जानानै थांदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ गुवाहाटीनि विनथ्रप देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जादोंमोन। मख'जाथावदि रुंसारि तरेन बर' बिथाङा थांना थानाय समाव थामहिनबा थांनाय गोलाव सम बर' थुनलाइ आफादजों राव थुनलाइ जौगानायनि फारसे गोनांथार बिहोमा होलांबाय। बिथाङा सासे राफोद थुनलाइगिरिजों लोगोसे सासे गोजौ थाखोनि सावथुन महरगिरिबोमोन। बर' आरो असमिया सावथुन मुलुगावबो फावगिरि महरै हारिमु जौगानायनि फारसे गोनांथार बिहोमा होलांबाय। थांना थानाय समाव बिथां गेदेमाया बर' आरो असमियाजों लिरनाय गोबां थुनलाइ सोरजिलांबाय। नाथाय बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बर' हारिनि सुबुंखौहाय खहा जानानै थाबाय। 2026 आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेरथार सुबुंगौमा रेली आरो हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गसाइगावआव लाख लाख बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनगिरिफोरनि सुबुं थुबुर जानायखौ नुनो मोन्दों आरो सुबुंगौमायाव बाहागो लादों बिटिसिनि सिफाग्रामा महिलारि। बिथांजों लोगोसे बिटिसिनि गोबांथार इएम एमसिएलए आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। बिटिसिनि मोन 15 विधानसभा बिसायख'थिनि फिथाइ बादियै गासै बिपिएफनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै दिसपुराव बाहागो लाहैगोन बे बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर' बिथाङा आरो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव दिनै रेली हाबाफारियाव बाहागो लानानै ओरैबायदि फोरमायदों दि बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ सोरखार दाखांनायनि उनाव दिनै दिसपुर सर' जात्राया गसाइगावआव दिनैनिफ्राय जागायदों आरो जोङो बे खेबाव क'क्राझार एबा बिटिसिखौ बिपिएफ हान्जाया दिनै सोरखार खुंनो हाबाय। रायजो राजाफोरनि अननायाव दिनै क'क्राझाराव एबा बिटिसिआव बिपिएफ हान्जानि सोरखारा सोलिगासिनो दङ। बे बाराव जोंनि थांखिया एसेम्ब्लियाव बिटिसि ओनसोलनि मोन 15 सिटनिफ्राय जोङो मोन 15 एमएलएखौ दैथायहरनानै साब्रै मिनिस्टार लाबोनानै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनायानो जोंनि थांखि। बेफोर बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर'आ। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो। 4 दान बारलांबाय जोंनि सोरखार दानाया आरो बे 4 दानावनो जोंनि सोरखारा गोबां गेदेर गेदेर आसनि स्किमफोरखौ रायजोनि सिगाङाव लाबोनो हानानै मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों। बिसायख'थिनि सिगां मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंनाया दिनैनिफ्राय मावफुंजाबाय होनना बुङो रिन्जय बर' बिथाङा। ओडिशानि कटक सार्कलनि कनिनि बिफाननि लेङाइ सामलायगिरिया मोनसे गेदेर जेंनायाव गोग्लैदों। मख'नो गोनांदि लाइसेन्स गोनां खैला फालांगिरिनिफ्राय 30,000 रां घुस लानायनि दायाव देबब्रत महन्त मुंनि लेङाइ बिथोनगिरिखौ हमनाय जादों। मंगलबारनि मोनायाव भिजिलेन्सआ हमजानाय मावख'गिरिनि न'जों लोगोसे मोनथाम जायगाफोराव सिग्रोमो आरो सिग्रोमनाय समाव भिजिलेन्सआ मावख'गिरिनि न'निफ्राय खमैबो 4 कौटि रांनि बांसिन नोगोद रां जब्द खालामो। खौरांनि बादिब्ला कनिनि बिफाननि लेङाइ सामलायगिरि देबब्रत महन्त बिथाङा खैला खनिखौ मोजाङै सामलायनो गनायथि होनायनि बदलै घुस महरै बे रांखौ लादोंमोन। बे जाथायखौ लानानै भुबनेश्वर भिजिलेन्स पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसआ मावख'गिरिखौ सोंथि खालामगासिनो दं। भिजिलेन्सनिफ्राय मोननाय गोदान खौरां बादिब्ला बुधबारखालि भुबनेश्वरनि श्री बिहार नेचार एपार्टमेन्टनि 302 नं फ्लेटआव थानाय देबब्रत महन्तनि न'निफ्राय 4 कौटि रांनि बांसिन नोगोद रां जब्द खालामनाय जादोंमोन, जेराव बे रांखौ ट्रलि आरो आलमारिफोराव दोनखोमानानै दोनदोंमोन। बेजों लोगोसे भिजिलेन्स हान्जाया महन्तनि मावख'निफ्राय 1.2 लाख रांबो
जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसे कटक मावख'नि साखाथियाव थानाय बद्रगाव बिथांनि बिमा बिफानि न'आवबो नायबिजिरनाय सोलिबाय थादों। बेनि अनगायैबो भिजिलेन्सआ सना लंकानि साखाथियाव थानाय गामिनि गंसे 130 मिटारनि मोननै थाला न' आरो भुबनेश्वरनि हाजोनि साखाथियाव थानाय 2400 बर्ग फुटनि मोननै थाला न'आव सिग्रोमनाय जादों। भुबनेश्वर भिजिलेन्स पुलिस थानायाव 1/2026 नि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो पुलिसा नायबिजिरनायखौ जागायदों। अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं। अपारेशननि उनावसो बिथांनि गासै सम्पथिफोरनि आबुं बेसेनखौ मावफुंनाय जागोन एबा मिथिनो मोनगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाय सोमजिदों। उरिष्या रायजोआव सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ मोननायनि उनाव लोगोआव लाङालासे गथ'खौ बुथारनाय जाथाय सोमजिदों। जाय जाथाया उरिष्या रायजोआव मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांनाय थासारि लाबोदों। जाथायनि बागै पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो उरिष्या रायजोनि मोनसे फ्लेटनिफ्राय सुमन गी मुंनि सासे आइजोखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायो आरो बेनि सायाव नायबिजिरबावनो थाखाय थानासिम लानानै थांनानै बेनि सायाव गोख्रोङै दासान्दि सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। दिनै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया इजराइल थांनो थांखि लादों। इजराइलनि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतन्याहुनि हांख्रायहरनायाव गाहाय मन्त्रिया इजराइलाव दावबायगोन। बे दावबायनाय समाव गाहाय मन्त्रिया इजराइलनि पार्लियामेन्टआव थांखिनानै बिबुंथि लाखिनो गोहो मोनगोन। बिथाङा बे पार्लियामेन्टआव बिबुंथि होनो हानाय गिबिसिन भारतनि गाहाय मन्त्रि महरै जारिमिन सोरजिगोन। बे हाबाफारिखौ मोननै हादोरनि गेजेराव गोख्रों सुबुंदारारि सोमोन्दोनि नेरसोन महरै नायनाय जागोन। बेजों लोगोसे गाहाय मन्त्रिया इजराइलाव थानाय भारतारि सुबुंजों लोगो हमगोन आरो बिथाङा बुङो दि भारत इजराइल लोगोखौ गोख्रों खालामनायाव भारतनि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो गोनांथार बिफाव लाबोगासिनो दं होनना बिथाङा बुङो। जाय गामिया जौगानायनि सोरां नुवाखै, उदांस्रिनि उननिफ्रायनो बे गामिया मोब्लिबनि सोरांखौ नुनो मोनाखै। मोब्लिब गैयिनि थाखाय गामिनि सुबुंफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै गामिनि लामाफोराव ओंखारबोदों आरो स्ल'गान होदों। मोब्लिब होआब्ला भट मोना। गामिनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसेल' स्ल'गान मोब्लिब गैयाब्ला भट गैया। बिसायख'थिनि सिगां मोब्लिबखौ जगायनानै होनो आरो होआब्ला जों भटखौ होआ। बे स्ल'गानजों गामिनि हौवा हिन्जावफोरा सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। मख'जाथावदि आसाम बेंगल सिमायाव थानाय क'क्राझार जिल्लानि 3 नं बियाबनि गुरुमराजार गामिनि सुबुंफोरा रागा जोंदों। बे समाव जेब्ला मिरु सोरखारा भारतनि मोनफ्रोमबो गामियानो मोब्लिब गोहो मोनबाय होननानै जौगानायनि बाथ्रा बुंबोबाय दं, बे समावनो गुरुमराजार गामिया मोब्लिब गोहो गैयिनि थाखाय हालाय-हाफाय। गोरिब गामियारिफोरनि सुबुंफोरा दासिमबो लेम्प आरो केरासिनजों फरायनो गोनां जादों आरो सानफ्रोमबोनि जिउआव जेंना लाबोदों। माखासे सुबुंफोरा उदाङै सलार गोहो गायसनदों, नाथाय गसाइगाव मोब्लिब बेंखननि सिङाव थानाय 2 नं गुरुमाजार गामियाव बिसायख'थिनि सिगां मोब्लिबनि फोनांजाबनायनि बाथ्रा बुंसेयावबो सोरखार आरो बिफानारि बिबानगिरिफ्रा माब्ला मा राहा लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।